सेल'स' मुंनि गुजराती सावथुना अस्कारनि थाखाय सायख'जादों। नोंथांमोना खोनाफेरबाय जानांगौ अस्कारा मा? अस्कारा मोनसे इन्टारनेशनेल एवार्ड जायखौ जों सावथुन मुलुगनिनो देरसिन बान्था होननानै मिथियो। बे एवार्डखौ मोननो थाखाय गोबां गिदिर सावथुन दिहुनगिरि आरो बिथोनगिरिफ्रा गोब्राब नाजायो। नाथाय बेनि गेजेराव खायफाया मोनफुंनो हायो, खायफाया मोननो हाया। बेबायदिनो 100नि गेजेराव सासेल' सायख'जानाय बायदि जायो। दिनैसिम भारतनिफ्राय गासै 9 सावथुनफोराल' अस्कार एवार्डखौ आरजिनो हादों। नाथाय दिनैनि दिनाव फिन भारतनि मोनसे सावथुना 2023 मायथाइनि अस्कार एवार्डनि थाखाय सायख'जादों। बे सावथुनानो जादों गुजराती सावथुन, मुङा सेल'स'। बे सावथुनखौनो बिथोन होदों सावथुन बिथोनगिरि पेन नालिना। सायख'जानायखौनो जोबोद गोजोननाय मोननानै बिथोनगिरि पेन नालिना सावथुननि गासै बाहागोगिरि हान्जाखौ साबायखर बावदों। मख'जाथावदि बे सावथुना गुबुन गोबां इन्टारनेशनेल एवार्डफोरबो आरजिनो हानायखौ मिथिहोदों। सेल'स' मुंनि गुजराती सावथुना अस्कारनि थाखाय सायख'जादों। नोंथांमोना खोनाफेरबाय जानांगौ अस्कारा मा? अस्कारा मोनसे इन्टारनेशनेल एवार्ड जायखौ जों सावथुन मुलुगनिनो देरसिन बान्था होननानै मिथियो। बे एवार्डखौ मोननो थाखाय गोबां गिदिर सावथुन दिहुनगिरि आरो बिथोनगिरिफ्रा गोब्राब नाजायो। नाथाय बेनि गेजेराव खायफाया मोनफुंनो हायो, खायफाया मोननो हाया। बेबायदिनो 100नि गेजेराव सासेल' सायख'जानाय बायदि जायो। दिनैसिम भारतनिफ्राय गासै 9 सावथुनफोराल' अस्कार एवार्डखौ आरजिनो हादों। नाथाय दिनैनि दिनाव फिन भारतनि मोनसे सावथुना 2023 मायथाइनि अस्कार एवार्डनि थाखाय सायख'जादों। बे सावथुनानो जादों गुजराती सावथुन, मुङा सेल'स'। बे सावथुनखौनो बिथोन होदों सावथुन बिथोनगिरि पेन नालिना। सायख'जानायखौनो जोबोद गोजोननाय मोननानै बिथोनगिरि पेन नालिना सावथुननि गासै बाहागोगिरि हान्जाखौ साबायखर बावदों। मख'जाथावदि बे सावथुना गुबुन गोबां इन्टारनेशनेल एवार्डफोरबो आरजिनो हानायखौ मिथिहोदों। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।